मैया जे नोंथांखौबो नाम हरदों बेयाव नों मा फोरमायनो सानो? आं माने फोरमायनांगौआ मैया कारिगावआव थांदोंमोन मानसिफोर आरो नामफोरखौ हरलाबायदों आङो बेखौ खबर मोनाखै उनावहायसो खबर मोननानै आङो दुखु मोनदों नंबां जाबां नामफोरखौ थिसनलाबायनानै गावनि सार्थखौ लाहैनाया बे मानसिनि नेम बायदि खान्थियाव सहैया बे गावनि सार्थ बायदियै गावनो हारसिङै इस्साकृत खालामनाया बे रायजोनि बेरेखा होननानै जों सानो जोङो गोदो गोदायनिफ्रायनो BPFनि दोलोआव हाबनानै दंगासिनो दङ दिनै सासे बा सानै मानसिजों जों फानजानांगौ बाव जुक्ति जायाखै होननानै आङो सानो आङो दिनै गामिनि गोदोनिफ्रायनो आङो मुरब्बी हिसाबै आंनो बुथुमनाय बायदियै नेम खान्थिजों आं बाहायबोदोंमोन दा दिनै सासे सानैनि एसे गुन्दामि खालामनायाव जोङो गामिखौ फाननानै लानाय जादों होननानै आं सानाखै बे गुन्दामिफ्रा फानदों जोङो बेखौ गोरोन्थि साननानै बिथांनि सायाव जोङो मालाबानि समाव जों बिथांखौ प्रेसार खालामनाय जागोन होननानै आं डाइरेक्ट होननाय जाहैबाय रायजोफोर आं एसेयावनो फोजोबबाय।